रायलायनाय गिदिर गिदिर बिथांमोनजों जोंनो खिनाय हासुनाय आरो ओमफ्राय लोंनाय दै खिनाय हासुनाय जोंनाव इउएन एकाडेमिफ्राव फ्राय गैया इनहाइजेनिक आरो तरजा गोरा तरजा बेरा गोजा बे तरजा बेराफ्रा हेल्थनि थाखाय मोजां नङा बिथांमोना साफ्रोमबो जायफोर दिनै पलिटिकेल स्टेजाव थानानै खामानि मावदों बिथांमोना मास्टार रेस होनदों दिनै फरायसा आफादाबो होनदों साहित्य सभायाबो होनदों जोंनि जायफोर बारग'लांबाय पलिटिकेल लेभेलाव दंहैयो बिथांमोनाबो बे मास्टार रेस दानायनि खोथाखौनो बुंदों खिन्थु मास्टार रेस दानायनि खामानिखौ मावग्रोनो थाखाय जों गुरै खावलायदों बेयो जोंनि गोलाव समनि डिमान्ड बेयो मानोना जोङो गथै केरिकुलामखौनो जोंनि इउएन एकाडेमि ग्रुपनि जों बानायनो नागिरदों बेयाव जोङो सिन्स 2006 निफ्राय जथायसे भाबै माखासे एक्सपार्टफोरखौ लानानै जोङो बिजाबफोर दिहुनबोगासिनो दङ स्पेसियेलि बर' मेथ्स इभिएस जिके बेफोर बिजाबफोरखौ जोङो गावनि सिरिज बानायदों जोंनि बे लं स्टेन्डिं डिमान्ड जों दासिमबो हाजोबाखै आरो हाजोबैनि खारना जाहैबाय जोङो रांखान्थियारि अनसुंथाइ दासिमबो मोननो हायाखै जोंहा मोनसे सम फैदोंमोन गथ'फोरनि डिमान्डखौ नायनानै गार्जेननि डिमान्डखौ नायनानै जोंनि लेखाफ्रा साफिसियेन्ट नङामोन आरो बेनिफ्राय मोजां नङामोन बेनिखायनो जों आदार्स पाब्लिकेशननि लेखाफोरखौबो एनालाइसिस खालामनानै जोंनि निजाखै गथ'फोरखौ स्किल खालामनो हानाय एडुकेटेड खालामनो हानाय जों बिजाबफोर दिहुनदों जों बेखौ जथेस्थ' खस्थ'नि गेजेरजों जों दिहुनबोदों जों दासिमबो रावनिफ्रायबो बेबायदि अनसायनाय मोनाखै मोनसे सम फैदोंमोन जों 5% इन्टारेस्टआव पार मान्थ इन्टारेस्टआव लानानै 12 लाखसो रां लानानै जोङो लेखाखौ दिहुनदोंमोन आरो नाथाय जों बिनि खस्थ'नि गेजेरावब्लाबो बेफोर रांफोरखौ सुख'जोबनानै जों दा मिनिमाम साफिसियेन्ट जादों जोंनाव दासिमबो जोंनो अफसेट प्रेस जोंनो नांगौ बे अफसेट प्रेसखौ जों दासिमबो मानसिफोरनाव बुंदोंब्लाबो रावनिफ्रायबो हहारि मोनाखै जों आसा खालामदों फैबाय थानाय दिनाव जोंनि जेनेरेसनखौ कंक्रिट फाउन्डेसननि गेजेरजों गेरेमसा हारि दानांगौब्ला जों एजुकेसनखौ बिसेसखै जोङो फकास खालामनांगोन आरो बे फकास खालामनायनि खामानिखौनो जाति दानायनि बेसिक खामानिखौ एजुकेसननि गेजेरजों जोङो मावफुंलांनो नाजागासिनो दङ मोनसेथि आरो सैथो गोसोनि जि नाजानाय आं आसा खालामदों जोंनि जि टीम दङ बे टीमनि गेजेरजों जों साक्सेसफुल जानो हागोन होननानै आं आसा खालामदों जोङो दिनै नुहुरदों जोंनो मोनसे एकाडेमिक काउन्सिल नांगौ बे एकाडेमिक काउन्सिलखौ जोङो दासिमबो फुल प्रेजेन्ट खालामनो हायाखै एक्सपार्टफोर नांगोन बेवहाय जों अलरेडि डक्टर प्रफुल्ल बसुमतारी सुभाष राभा केशव बर' बिथां एमएलए माल्टिलिंगुवेल एजुकेशननि एक्सपार्टफोरखौ जों मोननो हादों बिथांमोननि गाइडनि गेजेरजोंनो आरो माखासे मानसिफोरखौ मोनसे गोग्गो आखाइनि बा राफोद आखाइनि राइटार्सफोर एडुकेशनिस्टफोरखौ लानानै जों एकाडेमिक काउन्सिलखौ दानो नागिरदों जों साक्सेसफुल जादों मोनसे नांगौ जादों पाब्लिकेशन बर्ड लेखा दिहुननायनि बेनि थाखायबो जों मोनसे एक्सट्रा मेकानिजम जों बानायदों पाब्लिकेशन बर्डखौ जोङो दानो हादों बेनिफ्राय एकाडेमिकखौ जोङो मोजाङै लांनो थाखाय एग्जाम कन्डाक्ट खालामनाया जोबोद इम्परटेन्ट आरो बे एग्जाम कन्डाक्ट खालामनो थाखायनो जों एग्जाम बर्डखौ दानाय जादों बेयावहाय बाक्सानि मोनसे सनितपुरनि मोनसे समाव गोबां दङमोन उदालगुरिनि 19तासो स्कुल दङमोन जों मोनसे आमब्रेलानि सिङावनो दङमोन एग्जामफोरखौ जोङो जयेन्टलि कन्डाक्ट खालामबोदोंमोन 2006 निफ्राय खिन्थु दिनै माखासे स्कुलफ्रा गावनि बेक्तिगत कारनावनो जा माबा मोनसे उसुबिदानि थाखाय जोंनि आमब्रेलायाव गैथ'वा बिथांमोना खिन्थु बिजाबफोरखौ फ्राय जोंनिनो बिथांमोना लाङो जों दिनै जोबोद खुसि मानोना जायफोर बर' एमआइएलखौ जों दिहुनदों केशव बिथां सुजुनायनि गेजेरजों आरो बिनिफ्राय जिके बेनिफ्राय मेथ्स अल आसाम मथा मथि प्राइभेट स्कुलफ्रा जोंनि लेखाफोरखौ दिनै अनसायदों बे जोंनि थाखाय मोनसे गिदिर एचिभमेन्ट जोंहा जेबो जों सिम्पेथि रावनिफ्रायबो मोननो हायाखैब्लाबो बुंब्लाबो मोननो हायाखैब्लाबो बे जोंनि एचिभमेन्ट बर' जातिनि एचिभमेन्ट होननानै जों सानो जों आसा खालामदों बेफोरबायदि मोनसे स्टेप मोननै मावलांनायनि गेजेरजों जोङो डक्टर इन्जिनियार साफा सानै ओंखारबाय जोंनियावबो जथेस्थ नार्स पेरामेडिकेलाव जथेस्थ गथ'फ्रा स्कप लाहैनो हाबाय खायसे आर्मि पुलिसाव थांबाय खायसे जों दा साफा सानैया मास्टार मावनानै दं जोंनि फरायसाफोरा बे जोंनि थाखाय जोबोद गोग्गाथाव बाथ्रा जों दिनै नैबे टप 5 थामहिनबा स्टार डिस्टिंसनफोरखौ फेलिसिटेसन होनायनि गेजेरजों आङो समाजनि रोंखा राखा मानसिफोर आफादफोर आरो राजखान्थि हान्जाफोरखौ आं खावलायनो सानदों
जाति दानायनि देरसिन खामानिया गथ'फोरखौ फोरोंनाय आरो बेखौ फोरोंनायनि माखासे मेकानिजम्सफोरनि दरखार दङ फान्डिंनि दरखार दङ जाहाथे रावबो बुंनाङालासे सयसाय इम्पर्टेन्सखौ अनुभब खालामनानै गोनांथिखौ अनुभब खालामनानै जाहाथे बिथांमोना एभेल खालामना होयो सुबिदाफोरखौ होयो आं बेखौ आंनि गोरबो इसिंनिफ्राय उदालगुरि जिल्ला एग्जाम बर्डनि जानानै पाब्लिकेसन बर्डनि जानानै एजुकेसन ससाइटिनि जानानै हाम्बल मोनसे रिकुवेस्ट खालामबाय मानोना बिथांमोना साफ्रोमबो जायफोर दिनै पलिटिकेल स्टेजाव थानानै खामानि मावदों बिथांमोना मास्टार रेस होनदों दिनै फरायसा आफादाबो होनदों साहित्य सभायाबो होनदों जोंनि जायफोर बारग'लांबाय पलिटिकेल लेभेलाव दंहैयो बिथांमोनाबो बे मास्टार रेस दानायनि खोथाखौनो बुंदों खिन्थु मास्टार रेस दानायनि खामानिखौ मावग्रोनो थाखाय जों गुरै खावलायदों जोंनो दिनै गोनांथि दं गंफ्रोमबो इउएन एकाडेमिया थरजानि बेराजों बानायनाय दिनै 20 बोसोर बड'लेण्ड एकर्डआ जालांबाय टटेल 20 बोसोर जाबाय होनबाबो भुल गैया दिनै बे 20 बोसोरावबो दिनैसिम थरजा बेराजों थानांगौ जानायनि जाउनाव जोंहा बिखायाव मोनसे खुब दङ जाय मानसिफ्रा हारि दानायनि बाथ्रा बुङै बुङै एसेबां गिदिर गिदिर मानसिफोरनो समाजनो खोथा होयै होयै थरजा बेरायावबो जोंखौ दिनै जोंनि इयुन जेनेरेसनखौ बानायनो होदों बेनिखाय दुखुनांथाव जेबो जाया आं खावलायगोन बेयाव लाजिनांगौनि बा गोग्गानांगौनि बाथ्रा गैया जुदि जातिनि थार गुबै फिसाथारब्ला बे जाति दानायनि खामानिफोरखौ मावग्रा मानसिफोरनो थिखा होनाङा खामानि मावनो होनांगौ बिसोरनो परिबेस होनांगौ मोनसे गोग्गो थासारि जि थासारिनि गेजेरजों जोङो गोग्गो सोलोंथाइखौ होनो हागोन जेब्ला जों गोग्गो सोलोंथाइखौ होनो हागोन अब्लासो जोङो गेरेमसा हारि दानायखौ मोगथां महराव लाबोनो हागोन आरो बेनो बड'फानि सिमांमोन जों बड'फानि जि सिमां आद्रा जालांनानै थालांनाय सिमां बे सिमांखौ मोगथां महर होनायनि जों साफा साफा रौनिया हिसाबै जों खामानि मावदों आरो बेखौ बयबो जेबो सार्थ गैयालासे मददथिखौ होनांगौ होननानै जों इउएन एकाडेमि उदालगुरि एग्जाम बर्डनि जानानै ट्रास्टनि जानानै एकाडेमिक काउन्सिलनि जानानै जों हाम्बल एपिल खालामदों गोबां इनफ्रास्ट्राक्चारनि गोनांथि जानानै फैदों गोबां इनफ्रास्ट्राक्चार आङो रायलायनाय गिदिर गिदिर बिथांमोनजों जोंनो खिनाय हासुनाय आरो ओमफ्राय लोंनाय दै खिनाय हासुनाय जोंनाव इउएन एकाडेमिफ्राव फ्राय गैया इनहाइजेनिक आरो थरजा बेरा गोजा बे थरजा बेराफ्रा हेल्थनि थाखाय मोजां नङा ओंखायनो जोङो जुदि सुबिदाफोरखौ मोनोब्ला साबसिन गथ'फोरखौ फोरोंनो हागोन आं सानदों नैतिक दायित्वखौ बुजिनानै जायफ्रा बिबानाव दं गिदिर गिदिर मानसिफोर सुबुंफोर बिथांमोना खमसे खम खिनाय हासुनायनि सुबिदाफोरखौ खालामनानै होयोब्ला गेलेनायाबो गेम्स एन्ड स्पर्ट्सआबो मोनसे सोलोंथाइनि मोनसे पार्ट बे पार्टनि गेजेरजोंबो जोङो जथेस्थ' गथ'फोरखौ आप टु डेट खालामनो हागोन जाहाथे बेफोरखौ जाहाथे बानायना होयो एकाडेमिकनि एनभाइरनमेन्ट केम्पासाव बानायना होयो जों बेखौनो जोंनि फारसेनिफ्राय गुरैयै खावलायनाय थाबाय इउएन एकाडेमिनि फोरोंथाइनि सिस्टेमा एसे आलादा रोखोमनि टेकनिकजों फोरोंथाइ होयो जायनि जाहोनाव दिनै माने मेट्रिक आनजादाव उदालगुरि जिल्लायाव इउएन एकाडेमि फरायसालियानो बयनिख्रुइ बांसिन नम्बराव माने उथ्रिसारनो हानाय दिनै मुङाव फैदों बे बिथिङाव माबायदि नोजोरजों बे बिथिङाव जोङो सरासनस्रा गुबुन फोरोंगिरिफोर बायदिनो जोंबो साफा फोरोंगिरि खिन्थु जों गावनि डिउटिखौ एसे बेलेग रोखोमै मावो एसे आलादा बे एसे बेलेग धरननि जों मावो जेनेरेल फोरोंगिरिफ्रा जेरै मावो जों बर' मिडियामनिब्लाबो जोङो एसे बेलेग धरननि मावो बिथांमोननिख्रुइ जोङो 100% कमिटमेन्ट होनानै सार्भिसखौ होनो नाजायो इउएन एकाडेमिनि फोरोंगिरिफ्रा ओंखायनो 90+ सोरहाबा 100% देग्लाय जों जोबोद सुखि माखासे फोरोंगिरिफ्रा माखासे स्कुलफ्रा 100% कमिटमेन्ट होनानै 100% पास खालामनो हादों बे मोनसे जोबोद गिदिर एचिभमेन्ट जों गुबुन मास्टार बायदिनो एखे खिन्थु जोंनि जि कमिटमेन्ट बे कमिटमेन्टआ जोङो एसे बेलेग धरननि होयो ओंखायनो जों साक्सेस जायो द्याट मिन्स आं बेखौनो मिन खालामनो थांदों जोंहा गावनि डिउटिनि प्रति हारिनि प्रति मोनसे कमिटमेन्ट दं बे कमिटमेन्टखौ थाखा फैसाजों खोथा गैया दरमाहा गैयाब्लाबो इनफ्रास्ट्राक्चारबो गैयाब्लाबो 100% कमिटमेन्ट होनानै मावदों आरो बे साफ्रोमबो गाहाय फोरोंगिरिफ्रा मावदों आरो बिनि थाखायनो जों रिजाल्टखौ मोजां मोननो हादों होननानै जों सानो थाखो जिसेयाव मुं थिसननो हांखुर जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय रौता नर्थ इस्ट पाब्लिक फरायसालिया नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव खौरां लाबोदों CBSE जों गनायथि मोननाय रौतानि मुंदांखा नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव दायो थाखो जिसेनि मुं थिसननाया सोलिगासिनो साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो स्ट्रिमनि थाखाय रौतानि नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव मुं थिसननाया सोलिगासिनो
बे फरायसालियाव थाखोनि फराफारि आयदा फोरोंथाइजों लोगोसेयैनो JEE NEET CUET इन्जिनियारिं मेडिकेल एन्ट्रेन्स आनजादनि थाखाय उफ्रा फोरोंथाइबो होनाय जायो। बे फरायसालियाव बिजाब बाख्रि, फरायसाफोरनि थाखाय हस्टेल आरो गेलेनाय, मोसानाय बायदि बायदि केरिकुलार एक्टिभिटिसनि सुबिदा दं। गोसो गुदुं फरायसाफोरा दिनैनो दानो नैबे मबाइल नम्बर 8638605769 नङाब्ला 9435184298 आव थोंजों सोलोंनो हागोन।